सनितपुर विश्वनाथ आरो गहपुर बेखिनि एलेका हाबनो लाजिनांगौ मानोना बिथांमोना बे बेखिनि ओनसोलखौ बिटिआर सिङाव हाबजानो बादोंमोन आरो बिथांमोना होबथादोंमोन खिन्थु दिनै बिथांमोना होबथानोबो हायाखिसै रायजो राजानि जिखिनि लुगैनाय जिखिनि हास्थायनाय जिखिनि गांनाय बेखिनिखौ जों जाफुंहोनो हाबाय इउपिपिएल हिसाबै खिन्थु दिनै बे ओनसोलाव हाबनाय लोगो लोगो बिथांमोना पावारनि थाखाय पावारखौ हास्थायनाय भट मोननो थाखाय दिनै बिथांमोना बै माबायाव मावगोन बेखिनि ओनसोलाव लाजिया फांजिया हाबायदों आसलथे बिथांमोना लाजिनांगौमोन मानसि थारमोनबा साननो गोरोंब्ला बे ओनसोलाव हाबनानै केम्पेइन खालामनो लाजिनांगौ दिनै बिथांमोना लाजि रोङा बेनिखायनो हाबहैबाय खिन्थु जोंहा फोथायनाय दं जे सनितपुर बिश्वनाथ आरो गहपुर ओनसोलनि रायजोफ्रा बिथांखौ टटेलि रिजेक्ट खालामगोन बिथांमोनजों बिथांमोननि बाथ्राखौ खुनु फोथाया मानोना बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिपिएफखौ अरायबो सोंखारिबोदों हाग्रामा महिलारिखौ बिथांमोना खुनु एक्सेप्ट खालामनाय नङा आरो बिपिएफखौ खुनु एक्सेप्ट खालामनाय नङा बेनिखायनो बिथांमोना रिजेक्ट जागोन आंहा बे फोथायनाय हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय सरकारनि बिल्डिं लामा दालांनि खामानि माबादों दा एबाराव एसे लाइमोनफोरनि थाखाय मा थांखि लागोन आरो 17 बोसोराव बिथाङा बहा उन्दुनानै दंमोन लाइमोनफोरखौ हाबाफोर लानो बे समाव 17 बोसोर बिथाङा लाइमोनफोर नस्थ'ल'सो खालामदों जुवा गेलेहोदोंमोन जुमाय लोंहोदों भां जाहोदोंमोन बिनि बादै जेबो मावाखैमोन दा फैगौ समाव बे एखे खामानिखौ मावगोन बेनिखायनो बिथाङा मा मोजां आसा खालामो समाज रायजो कारण बिथाङा साननाय बिथांनि मावनाया सब नेगेटिभ एन्टि ससियेल एक्टिभिटिसआवसो बांसिन बिथाङा इन्टारेस्ट खामानि मावो बेनिखायनो नेक्स्ट पावार फैबाय एखे खामानि जोंहा गोबां खामानि मावनो गोनां जेरै जोंहा लामा सामा बे डिपार्टमेन्ट जिखिनि खामानि बेथ' सोलिगोनासै बिनि अनगायैबो जों जि कमिउनिटि भिजन डकुमेन्ट दिहुनदों बेखौ इमप्लिमेन्ट खालामजेननाय जायाखै जों बेखौ इमप्लिमेन्ट खालामगोन जिहेतु जों बिभिन्न जनगोष्ठीफोरनि जितु जेंनाफोर बेफोरखौ जों लिरनानै दोनथुमबाय आरो बेखौ बोरै समाधान खालामो बेखौबो जों लिरनाय दोनबाय बेखौ फारसेयै जों इमप्लिमेन्ट खालामगोन बेनि अनगायैबो जोंहा बिटिआर एग्रिमेन्टनि माखासे दफाफोर जों इमप्लिमेन्ट खालामनाय जायाखै बेखौबो इमप्लिमेन्ट खालामगोन हयथ' नेक्स्ट बिसायख'थिनि सिगाङाव गोबांखौनो जों इमप्लिमेन्ट खालामनो हाहैनाय नंलिया खिन्थु बेखौ जों उनाव इमप्लिमेन्ट खालामनांगोन बेखिनिखौ जाफुंहोगोन दा जों मेजर जिखिनि माबाफोर जाबाय दा बिटिआर एग्रिमेन्टनि सिमा बांहोनाय समस्ति बांहोनाय बेनिफ्राय माखासे गोबां सोलोंसालि गायसननाय बेबायदि बेबस्थाफोर जोंहा मावनो गोनां दं मावफुंगोन आरो अब्लासो जों सुक्तिया मिनिंफुल जागोन नङाबाथ' जों सुक्ति आद्रा जानानै थायोबा बे जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरनि गासै मोजां जागोन आरो बेनि अनगायैबो गासैबो जाथि जनगोष्ठीफोरनि जिखिनि सापर्ट जों बेखौ मोन्दों आरो बेखौ जों बे सापर्ट मोननाय हिसाबै बिथांमोननो जिखिनि मोनथाय जाथि सोद्रोमाफोरनो जिखिनि बेबस्था बेखिनिखौ होनो थाखाय जों खामानि मावनो गोनां बाखि दं बेखिनिखौ बांनाय बा गामि हाबनायनि बाथ्रा जाय दैदेनगिरि बिथांमोना गामि हाबजानो बादों